हाय लोगोफोर, आंनि ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो फैबाय थानाय मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। आं मोननैसो मिथिहोनो लादों आरोना नोंसोरनि गेजेराव। जोंनि गेजेराव गोबां इदिनो दाङाबाजि सोलिगासिनो दं आरोना, दावराव जागासिनो। मानो होनोब्ला बिथांमोना फिसा बिनियावनो दावराव जालाबाय थायो आरोना। गोबाङा बिदिनो ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं। आं बिदिनो मुंखौबो खारिनो सानाखै आरो मानसिखौबो देखाया आरोना, नोंथांमोना सिनायखागौ आरोना। दा मिडियायावनो गोसारगासिनो। मानो होनोब्ला नोंथांमोना मिथिखागौ आरोना, जोंनि मिडियानि माबायावनो आरोना, इउटुबावनो जा फेसबुकआवनो जा गोबाङावनो गोसारगासिनो दं। बिनि बागै आं बारा बुंनो सानाखै। बिथांमोना फिसानिफ्रायनो लानानै दासिमहालागि सोलिगासिनो दं आरोना, दावराव जागासिनो दं। बिथांमोनखौ सोर मा बुंदों, सोर मा बुङाखै जों मिथिया। थाबैनो बिथांमोना गोरोबलायफिननायखौ जों खावलायदों आरोना। एसेनोसै माथो बुंबावनो आरोना, दानि जुगनि मानसिफोरखौलाय बुजायबाबोथ' लानो रोंखाला। एसेखौनो बुंनानै थाबाय आं। बाय बाय, नेक्स्टआव थाबै लोगो मोनफिनगोन। आरो जोबनायाव बेखौनो खावलायनो सानो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे बेल आइकनखौबो नटिफिकेसनखौबो अल प्रेसाव थुनानै लाब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनियाव सिगां नटिफिकेसन मोनहैनो हानाय बायदि आरोना। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना हो। आं नोंथांमोननि थाखाय गोदान बिदिनो कमेडि भिडिअ लाबोगोन, रस्टिं भिडिअ लाबोगोन। आं जिखुनु हाया लाबोगोन आरोना, नाजाबाय थागोन आरोना लाबोनो। एसेनोसै आरोना।